गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन आरो मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै। बिदिबा आं नोंथांमोननो दायो भिडिअनि मोनसे क्लिप दिन्थिनानै लानो नागिरदों थाम्बनेलाव बुंनाय बायदि। आंनि बर' आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ आं मिथिगो, ओंखायनो आंबो समायखिरा लाखानायसो जेब्लायसिम बर'फ्रा उद्धार जाया, बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया, बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया, अब्ला सोरबा हाग्रामा महिलारि, सोरबा XYZनि बिनि खोथा माने बायदिसिना बानसावनाय, क्रिटिसाइज खालामनाय, माबा माबि बुंनाय आंनि खोमायाव एक किन्सिटबो एक बिन्दोबो जेबो खहा खालामनो हाया जेब्लायसिम जेंनाया सुस्रां जाया। जेंनाया सुस्रां जाखालि आं गावनो बिदाय लागोन। आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि सिफ जानाय MLA MP जानायनि कुनु सिमां नुवाखै आं। जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। दा नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नायबाय आरो बुजिबायबो मानि खेत्र बियो। आं बुंगोन बे गासै जथायै बुंनाय जाय बाथ्रा बियो पलिटिक्सनि लाबालाब फैबाय थानाय MP इलेक्शननि थाखाय बुंनाय बे बाथ्रा मोनसे आं बेखौ साननानै लाबाय माने बेनो सैथो। नाथाय थेवबो आं बे भिडिअखौ मिथिनानैबो मानो लाबोदों, बे पलिटिक्सनि बाथ्रा होननानै मिथिनायावबो आं मानो लाबोदों बेनि जाहोनानो जाबाय बड'लेण्ड सोदोबखौ सोनायनि थाखाय आं दुखु मोनदों बे भिडिअखौ। गावसोरनो लिरनानै फैबाय नङा होमबा ना, फाइनाल सल्युशन एन्ड कम्प्रेहेनसिभ होननानै गावसोरनो लिरनानै फैबाय। नाथाय दिनैनि दिनावहाय MP इलेक्शन एसे सिगां बड'लेण्ड डिमान्डनि खोथा फुल स्टप खालामैनि खोथा बुंबा जों फोथायगोन नामा? बाथ्रायाव मोनसे दङ, गोखै थाइजौखौ खनसेल' बाजाराव गोदै होननानै फाननो हायो जाहैदों, बिनि उनाव हायानो, खारन गोखै होननानै मिथिजागोन नङा होमबा ना। जों गोबां फोथायबोदों सारखौ, गावनि बिमा बिफानिख्रुइबो बांसिन फोथायबोदों। जाय सारखौ सोरबाया एगेन्स्ट खोथा बुङोब्ला जोलैनि हांगार सोदोबबाबो जोनोम जाबोलायनाय जादों। बै समाव गावनि बिमा बिफा थैयाबाबो फारसेथिं लान्था फारसेथिं खानाय आसाम डिभाइड जों खर'खौबो लान्था लुन्था हालायलायबोदों। बेसेबां फोथायनाय दंमोन सारनियाव। नाथाय दिनैहाय BTR लानानै फैनानै बिनि CM जानानै सिफ जानो गोसो गैया, MP CM EM GM जानो आं फैयाखै, थांखियानो समाय लाखानाय बड'लेण्डनि बुंबा जागोन नामा? सोर फोथायगोन दा दिनै बे बाथ्राखौ? दिनै सारमोना बा सारा गासैबो जेसेबांसिम लामासिम लानानै रायजो राजाखौ लानानै फैबाय, जेसेबाङाव दोनथ'फैबाय हारिखौ, आं इसिबांखौनो आंनि फारसेनिफ्राय आं इनाफ होननानै सानबाय। बेनिफ्राय आरो दामावसै बड'लेण्डनि थाखाय आं दिनैनि दिनाव सानो। मोननैबो पार्टिखौ आं बुंगोन, मोनसे पार्टिया 17 बोसोर होनाबा आरो मोनसे पार्टिया बड'लेण्डनि खोथा बुङाबा जोंनि गेजेराव पलिटिक्सआनो जाया दिनैनि दिनावहाय। बेसेबां दुखुनांथावना, रायजो राजाखौ इसेबां गाज्रि थगायनानै दिनैनि दिनावहाय बे खोथाखौ बुङोब्ला रावबो रायजो राजाया फोथायनाय नङा। आरो सारा गावनो बुजिनांगौ बे खोथाखौ बुङैनि सिगां दिनै नों बबे पजिसनाव दङ, माबे मासियाव जिरायनानै दङ, बे बाथ्राखौ सारा गावनो बुजिनांगौ। नाथाय गमामायैनो जुदि बै समाव पावारनि गोनां दङमोन जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन, नाथाय दिनै पावारा फैखांनायनि उनाव जुदि आफाद संगठनफोरखौ बड'लेण्ड बिनो जुदि सरकारानो जुदि बुङो, अब्ला आङो गोरबोजों साबायखर होगोन आरो आं हेफाजाबबो होगोन। आं दाख्लैनि भिडिअआवबो बुंदों, जाय दिनखालि बर'फोरनि पलिटिक्सआबो बड'लेण्ड डिमान्ड खालामगोन अब्लासो जोंनि सिमाङा जाफुंगोन होननानै बुंदोंमोन। जेब्लासिम पलिटिक्सआ बिनाय नङा अब्लासिम जानाय नङा, आं दिनैनि दिनाव आं बुङो आरो रायजो राजायाबो बेखौ मिथिखागौ। पलिटिकेलनि सार्थआव इसिबांसिम रायजो राजाखौ लानानै हाखराव लाबोनो नाङा। दिनैनि दिनाव बर' हारिया जाम्बा जाम्था नंला, एसे एनैबाबो बुजिबाय बबे समाव माबायदि बाथ्रा रायलायो, बबे समाव माबायदि बाथ्रा रायलायनाङा, बैफोर बाथ्राखौ बर' हारिनि गेजेरावबो मिथिसै दिनैनि दिनाव। बड'लेण्ड होननानै बुंनाय लोगो लोगो जे गासैबो हारि माहारिनि जाथि संगठन गासैबो फैनानै जे बारसोमफैजोबगोन
बे नङा दिनैनि दिनाव खोनथाम खोनब्रैसिम जाबाय एकर्ड मोनबोबाय फोथायबोबाय नाथाय सिफायबोबाय थादों गासिबो फोथायनाय होनायखौनो लाखिनो हायाखै अब्ला सोर रायजोआ हेफाजाब होगोन सोर रायजोआ फोथायबावगोन फोथायनाय नंलाना बड'लेण्ड होननाय सोदोब खोनायोब्लानो बारसोमलाबायग्राबो मानसि गैया दिनैनि दिनावहाय फोथायनो गिबाय बेफोरबायदि आरो बेनिखायनो पलिटिक्सजों मोजाङै खामानिखौ मावनो हायो दा जाय जेसेबां माने दफाफोर फैदों बेफोर दफाफोरखौ मोजाङै मावनानै दिन्थियोब्लानो सारनि जायबा मासिया गोजोरै थागोन होननानै आं फोथायनाय दङ इमप्लिमेन्टफोरखौ मोजाङै खालाम जायफोरखौ इमप्लिमेन्ट खालामथाव जाना नङा बैफोरबायदिखौ दा खालाम जेनेरेल एमनेस्टिनि जायफोर पावारफोर मोनदों प्रेसिडेन्टनिफ्राय बैफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो नाङा जायफोरखौ खालामनांगौ बेफोरखौ खालाम अब्लानो सारनि मासिया सारावनो थागोन बिटिसि एकर्डखौ अरायसम दोनफाबाय थानांगोन बिटिसि एकर्डआव जायफोर गामिया हाबफानायनि खोथा दङ दुमदुमा साइड बायदिसिना साइडजों बैफोर गामिखौ सोनानै दिन्थि बिपिएफआ गावनि सरकारावनो हायाखै गावनि एकर्डखौनो नाथाय जों खालामबाय बेफोरखौ मावनानै दिन्थि अब्लानो सारनि मासिया अरायसम थागोन आं बेखौ फोथायो बेबायदि आरो नाथाय बड'लेण्ड होननानै आं बेफोरबायदि जे रिलि खालामनो होबावनाय बायदिसिना रायजो राजाखौ दुखु खैदां खैफोद खालामनाय आं बिदिखौ लुगैया दाख्लैनि दिनाव मोनसे रिलि खालामबाय बाइक रिलि बेयावबो सासे बर' सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय बेसेबां खैदां खैफोद बेसेबां मोनदों रायजो सरकारनिफ्राय जेसेबां मोनदों रायजोनि मोजांनि थाखाय बे खामानिखौ जोंनो हरखाबाय हिसाबै बेफोरखौ मावनानै दिन्थियोब्लानो जथेस्थ' आं बेखौ सानो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आं बे भिडिअ'नि गेजेरजों मोनसे रिक्वेस्ट खालामो निमाहा बियो नोंथांमोननाव बे भिडिअ'नि गेजेरजों माबा मोनसे गोरोन्थि बुंदोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामहरबाय बिदिबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि